नोंथांमोना थफि देबाय नोंथांमोना देनो रोङा नालाय मामिया देना होबाय आंहा जानांगौल' अपेनिं खालामहरसैलै गोखै जानो नोंथांमोन मोजां दे एसे हाग्रा नोंथांमोन दुन्दियाजों ओमफ्राय संख्रिजों ओमफ्राय बानलु chọn được sao này đi gokhey nङा gokhey nङालै cứ thao toàn lên cảm ơn nhìn teman dia बै जोंनि गामिनि मानि बैग्रिया गोखैयानो नङा गोखै नङा नै गोमोथार जानांसिगोन गोदैथार बे थावालै बैग्रिया गोखै नङा जाबाय नोंथांमोन गोखैथारलै बेखौ जाजोबनानै देखायथारगोन नोंथांमोननो बिसोरखौ गोदैसो जों सानो मोनसे मोननैल' गोखै गोदै मोनसे मोननैल' गोखै गोखै नङा ओमफ्राय बै नोंथांमोननि जोंना दमासियाव बैग्रि जायो फिथा लारु जायाखै जोंना माने उल्था दमासियावसो जायो खरि गजोब्बाय नोंथांमोना सोर सोर बैग्रि जायो कमेन्ट बक्सआव लिरहर मामियाथ' जोंना जा गोखै जानो हायो आंखौ गोखैयानो जाजाला नोंथांमोन हाथाया खैजोब्बाय जुलायबाय जोंना बिफाया ओमफ्राय नोंसोरनि गिदिरमोन थावा बे थावा खिबारि नालाय जिनिसानो खिबारिनिसो गायनाय जालाबायनायसो गायनो दिन जाबा खि मोनामखायो नोंथांमोन
नोंथांमोननि भिडिअ बयनो जोब्बाय बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय थेंक्स फर वाचिं